नायदो अन्दागाफोर जाय सुबुङा बे थाबायनो हायामोन आरो बेखौ लाबोदोंमोन न'खरनि सुबुङा आरो दिनै इसोरनि गेदेर अननाया बेनाव थानायखाय बियो गावनि देहाखौ डक्टरजों आरो मुलिजों आरो गोबांथार रोखोमजों बे फाहामजानो हास्थायदोंमोन नाथाय फोरबोआ दिनै बेखौ गोख्रों खालामबाय खुलुमबाय अन्दाग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव दिनै आं नोंथांमोननिसिम आरोबाव बिजति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ लाबोबावदों जाय भिडिअफोरखौ नोंथांमोना जानो हागौ माब्लाबा फिसा फिसा इउटुबनि गेजेरजों होनायफोरखौ नुबोबाय आरो माखासे सोमोनांथाव फोरबोनि मावनाय हांखोफोरखौ लानानै दिनै बाहाय नोंथांमोननिसिम आरो नैबे सोखाजानायफोर आरो रिथेनि गेजेरजों जाय सुबुंफ्रा इसोरनि गेदेर अनखांनायखौ मोन्दोंमोन इसोरनि बोरखौ मोन्दोंमोन आरो बिसोर सोखाजादोंमोन बिसोरनि सोमोन्दै आङो बे भिडिअफोरनि गेजेरजों नोंथांमोननो फोथायनायाव आवगायलांनो थाखाय आं बे सावगारिखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना फारि फारि बे नायलांनो हागोन नैबे सावगारियाव जों नुनो मोन्दों जाय बिथांनि मुङा मनरन्जन स्वर्गियारि बिथाङा मुसलफोरनि बिथाङा सासे बाथौ धोरोमनि सानसे समाव बिथाङा फोथायनानै अदालगुरि सोदेमपुरि एबा आंनि बिजति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों फोथायनायजों बिथांखौ लाबोनाय जादोंमोन बिथाङा 5 बोसोर सिं बायनायजों बे थाबायनो हायाखैमोन आरो बे मनरन्जन स्वर्गियारिया गोबांथार अजाफोरनाव बेखौ लांनाय जादोंमोन आरो गोबां डक्टरफोरनाव बिथांखौ फाहामनो थाखाय लांनाय जादोंमोन गोबांथार इसोरनि अननायखौ मोननो थाखाय बिथाङा जेरावबो बियो फुजा होदोंमोन नाथाय इसोरा सानसे समाव बेखौ नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिसिम लाबोदोंमोन नाथाय आं बिथांखौ सिनाया सोरनिबा दारै बिथांखौ लाबोबाय आरो बिथांखौ गारिजों लाबोनाय जादोंमोन बे मनरन्जन स्वर्गियारिखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै गोबां सुबुंफोरनि गेजेराव बेखौ फुथुनाय जादोंमोन आरो बेखौ जेब्ला बिनाय जायो गोबां सुबुंनि गेजेरजों आरो जेब्ला ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव जेब्ला बेखौ बिनाय जादोंमोन इसोरनि गेदेर अननायाव दिनै बे मनरन्जन स्वर्गियारिया अब्ला बियो गसंनो हाबाय 5 बोसोर बियो थाबायनो हायै सुबुङा इसोरनि गेदेर अननायखौ बे मुगायावनो बियो मोननो हाबाय आरो दिनै बे गोबां सुबुंनि गेजेराव इसोरखौ हामबायहोनो आखाइ दिखांनानै गसंनानै बे बाख्नायबाय आरो नैबे सावगारि बिथां मनरन्जन स्वर्गियारि बिथांनिनो बिथाङा सानसे समाव आरोबाव इसोरखौ हामबायहोनो थाखाय अब्ला बिथाङा बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रियाव फैबावदोंमोन आरो बेखौ गारियाव नुनाय लोगो लोगो सिनायनो हादोंमोन आरो बिथाङा मोजां देहाखौ लानानै गारिनिफ्राय ओंखारहां जादोंमोन अब्ला बे मनरन्जन स्वर्गियारिनि जोङो सुंद' बे सावगारिखौ जों आरो बिथांनि सोमोन्दै जों मिथिनो मोनबाय बेयो गुरुबासा पारिसनि सिङाव थानाय बेहेरबारि मोनसे मण्डलियाव बे सानब्रैनि हाबाफारि लानानै बे प्रग्रामाव हिलिं खालामनाय जादोंमोन आरो बे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आरो बे जायगायाव गोबांथार धोरोमनि सुबुंफ्रा जमा जादोंमोन बाप्टिस्ट लुथारेन काथलिक आरो जाय ब्रह्म आरो बाथौ धोरोमनि सुबुंफ्राबो बिसोरो फोथायनानै बे जायगायाव इसोरनि गेदेर अनखांनायखौ मोननानै बेमारिफोर सोखाजानाय मिजिंखौ लानानै फैदोंमोन आरो बिथांमोना गाव गावनि फोथायनायजों बे समाव हिलिं खालामनायाव गोबां बेमारिफ्रा सोखाजानायखौ मोनदोंमोन अन्दागाफोर जों बे सावगारि जों नुनो मोन्दों माखासे हान्जाफोरजों लोगोसे लानानै आरो गोबां बिदा फंबायफ्रा फोथायनायजों बिजादों आरो बे समाव अन्दागाफोर जों नुनो मोन्दों हिलिंनि गेजेरजों बिनायाव सोरबाबा बेबायदिनो हायाव दलर गोग्लैदों नाथाय जोङो बे हिलिं खालामनाय समाव सोरबा सोरबा हायाव गोग्लैनायखौ जों नुनो मोनो आरो बेनि थाखाय जों गोबां मानसिफ्रा गावजों गाव सौथुलायो एबा गोनो गोथो जायो नाथाय अन्दागाफोर जेब्ला आं बिनि सोमोन्दै आगोलाव मिथिहोखाबाय
जेब्ला हिलिं खालामनाय समाव सोरबा सुबुङा बियो बाब्राबोब्ला जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला सासे बाबा जिउ गोनांखौ बेखौ जेब्ला आरज खालामदोंमोन अब्ला बेनिफ्राय गाज्रि जिउआ जाय बाबा जिउआ बेनिफ्राय ओंखारलांनाय समाव बियो हायाव गोग्लैदोंमोन आरो गोग्लैनाय लोगो लोगो बियो बेनिफ्राय गाज्रि जिउआव ओंखारलांनो थाखाय बेनिफ्राय ओंखारलांनायनि सिगां गोबांथार बेखौ नासयदोंमोन आरो बे बाब्राबदोंमोन। बेनिखायनो बे बाब्राबनि सोमोन्दै जों आगोलाव मिथिबाय। गोबांथार हिलिं सार्भिसाव गुबुन गुबुननि जोङो नुनो मोनो बाब्राबनाय। बे बाब्राबनाय ओंथिया जादों बिथांमोननि जिउआव गाज्रि जिउआव ओंखारलांनायाव एबा बिथांमोननो जायफ्रा गोथार जिउजों बाप्तिस्मा मोनै सुबुंफोरनि बिसिनि मोदोमाव गाज्रि जिउआव हाबनानै बे बाब्राबनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जों बाहाय रावनिबो बाब्राबनायखौ जों नुनो मोनाखै। नाथाय बिसोरो बिथांमोना हिलिंनि गेजेरजों जों मानसि जानायलाय इसोरनि जिउआ जेब्ला फैयो जों बोलो गैयै सुबुंफोर जानायलाय बिसोर दलर गोग्लैदों। नाथाय बिथांमोना जेब्ला गाज्रि जिउआव दंमोनब्ला बिथांनिफ्रायबो बाब्राबनाया जों नुनो मोनगौमोन। बेनिखायनो अनजायगाफोर बे हिलिं सार्भिसनि गेजेरजों नाथाय बाहाय सोरबा हानजाया सोरबा बिग्राया सोरबा दैमालुआ बेखौ रावखौबो सोखायाखै। बेखौ सोखाग्राया सोर? जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ सोखाबाय। बेनिखायनो जोङो मिथिनो मोनो फोरबोआ जेरै बुंदों आङो जेरै आफानि हाबाखौ मावाब्ला नोंसोर आंखौ दा फोथाय, नाथाय आंनि मावनाया आफानि बादि जादोंब्ला बेखौ सालायनानै फोथाय। जेरै जहाननि 10:30 30 जों फरायना मोनबाय। बेनिखायनो अनजायगाफोर बे हाबाखौ मावनाया आफायासो मावदों, नाथाय सोरबा आं मावाखै। बेनिखायनो जोङो बे सावगारिखौ जों नुगासिनो दं। बेनिखायनो जोंखौ फोथायनो थिनदों। आरोबाव जोङो इसोरनि गोबां सोमोनांथाव मावनायफोरखौ जों नुगासिनो दं। मानोना जहाननि 20:30 जेरै बुंदों अनजायगाफोर जिसुआ जेरै गोबां सोमोनांथाव खामानिखौ मावदोंमोन, नाथाय बे बिजाबाव लिरजोबाखै। जायखौ नुनानै इसोर होननानै बेखौ फोथायनाय बादि बे हिसाबैसो दिनै बे फोरबोनि माखासे हांखोफोरखौ बे बिजाबाव लिरनाय जादों। दिनै आरोबाव अनजायगाफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोरमायनो लुबैबावदों। डन बस्क' जाय रामफल बिलाव दतमा फारसिनि सिङाव थानाय रामफल बे डन बस्क' सानसे समाव बेबायदि प्रग्राम जानायाव जाय सासे सुबुङा जेरै गोबां दुखुआव गोलैनाय दंमोन आरो बियो थाबायनो हायाखैमोन आरो बेखौ गोबां खस्थ'नि गेजेरजों स्टेजनि एबा जौस्राङाव लानानै दिखांनानै सियाराव बेखौ जिरायहोनाय जादोंमोन। आरो इसोरा अनख'खाय हिलिंनि गेजेरजों बिनायनि गेजेरजों जाय गोबां सुबुंनि गेजेराव थाबायनानै इसोरनि गेदेर अननायखौ बियो मोनबाय आरो इसोरखौ जों बिनि थाखाय हामबाय होनो नांगौ। नायदो अनजायगाफोर जाय सुबुङा बे थाबायनो हायामोन आरो बेखौ लाबोदोंमोन न'खरनि सुबुङा आरो दिनै इसोरनि गेदेर अननाया बेनाव थानायखाय बियो गावनि देहाखौ डक्टरजों आरो मुलिजों आरो गोबांथार रोखोमजों बेयो फाहामजानो हास्थायदोंमोन, नाथाय फोरबोआ दिनै बेखौ गोख्रों खालामबाय। बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होनो नांगौ। इसोरा हामबाय होजाथों। गोजोन्थों। आरो बे इसोरनि बोसोन होनायाव नोंथांमोना बे बाइबेलनिफ्रायनो खोनानो मोनगोन। अनजायग्राफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे मिथिनो गोनां बाथ्राखौ आं लाबोदों। जाय मिथिनो गोनां बाथ्रा बेनोदि हादराव गोबांथार इसोरनि बोरजों इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरबो थानो हागौ आरो खायसे खायसे बेबायदिनो सैताननि जिउफोरजों एबा गाज्रि जिउफोरजों दैदेनजानाय बे हादराव सुबुंफोरबो थानो हागौ। जायफ्रा इसोरनि जिउजों दैदेनजानाय बिसोरो जानो हागौ गोबांथार इसोरनि हाबाफारि मावनायाव बेबायदिनो हिलिं प्रग्रामफ्राव जानो हागौ रिट्रिटनि प्रग्रामफ्राव सोरनिबा फोथायनायजों आरो सोरबा इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरनि बिनायजों गोबां जों जब्रा हामनाय आरो गोबां सोमोनांथाव इसोरनि महिमाफोरखौ जों नुनो मोनो। अब्ला अनजायगाफोर दिनै जोङो नाथाय बाइबेलाव फोरमायदों जिउ साफ्रोमखौबो जों फोथायनांगौ बे नङा। बेनिखायनो बबे नंगौ जिउ आरो बबे नंखाय जिउ गोबांथार बे संसाराव खायसे खायसे बेबायदिनो नंखायनि
रांखावरि एबा मोदोमनि दैदेनजानायजों बिथांमोना खायसे खायसे गावखौ बुंनानै लानो गोसो जायोदि बे बुंनानै लानो गोसो जानाय बेनोदि आं सोखादों, आं बेबायदि सोमोनांथाव मावदों, आंनि मावनायजों बेबायदि गोबांथार इसोरा जिआव अरदों, आं होननानै गोबां सुबुंफ्रा बेबायदिनो गावखौ इसोरनिफ्राय गेदेर खालामनाय जों जेरै गोथार बोसोनाव मिथिनो मोनो। लुसिफारा जेरै बे इसोरनिफ्राय गावखौ गेदेर खालामनायाव गावखौनो आं एबा गावखौनो इसोरनिफ्राय गावखौ गेदेर खालामनो लुबैनायाव दिनै बे सोरगोनि समायना रायजोनिफ्राय बे हादराव आरो नोरगाव बियो जोख्लाय हरजादों। बेनिखायनो अनजाग्रा जोंनि धोरोमनि खामानि मावग्रा, इसोरनि खामानि मावग्रा गासै फोथारिनिसिम आंनि गुरै खावलायनाय, माब्लाबाबो जों गावखौ गेदेर खालामनो नाङा। जायहा गावखौ गोजौ खालामग्रा बे बाहायजागोन। बेनिखायनो गावखौ उन्दै खालामनानैसो जों इसोरनि रायजोखौ जों फुवारनो नांगौ आरो इसोरनि हाबाखौ जों मावनो नांगौ। अनजाग्राफोर, बेनिखायनो गोबां सुबुंफ्रा बुंनो हागौ सोरनावबा गोबां बिग्राफोरनाव बे गोबांथार इसोरनि जिउजों सोखादों होननानै। जानो हागौ नों आरो आं फोथायनानै गावनि बेरामफ्रा हामजाथों आरो मोजां जाथों, न'खरनि सान्थिफ्रा आरो बेबायदिनो गोबांथार न'खरनि जेंनाफ्रा इसोरनि अननायजों बिथांनि बिनायजों मोजांथार आंनि न'खराव सान्थिया फैदों, बे मिजिंखौ लानानै गोबां फोथायनानै जानांगौ। अनजाग्राफोर सोरबा सोरबा बिजाग्राफोरनाव बेखौनो फोथायनानै थाङो, मानो बिथाङा गावखौ फोसावना लायो। आं सोखादों, आंनि दारैसो बे सोमोनांथावफ्रा जादों। अब्ला बिनि बुंनाय बाथ्रानिफ्राय जों सिनायनो नांगोन। अनजाग्राफोर, जाय संसारनिफोर, जाय अजाफोर, जाय सैताननि जिउजों दैदेनजानायफोर, बिसोरनि खुगानिफ्राय जे बे बोसोना बे रावा ओंखारो। नाथाय थार इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुबुंफोरनि खुगानिफ्राय बे बाथ्राया मालाबाबो ओंखारा आरो ओंखारनो समायथाव नङा। दा अनजाग्राफोर, दिनै आं नाथाय गावखौ बुंनानै लायाखै आं सोखादों। आं जेब्लायबो बुङो आं सोखाग्रा नङा। आइ एम नट हिलार, आइ एम लाइक इउ। आंबो नोंसोर बायदि मानसिसो। आं जेबो समायथाव नङा इसोरनि सिगाङाव। जानो हागौ बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रियाव गोबां सुबुंफ्रा फैयो, बेमारिनि थाखाय बिजानो फैयो आरो गाव गावनि फोथायनायजों बेबायदिनो इसोरा बिसोरखौ गावनि गेदेर महिमाखौ बिथांनो होयो। गुबुन गुबुन जायगाफ्राव रिट्रिट आंखौ खावलायहरनायाव आं बे रिट्रिटनि गेजेरजों हिलिं सार्भिसाव बिथांनि थाखाय खावलायनायाव आङो बेमारिफोरनि थाखाय बिना होयो। नाथाय बे बेमारिफोरनि सोखाग्रा आं नङा, दैमाल' नङा, इसोरा जानो हागौ दैमानि गेजेरजों थानानै जायफ्रा फोथायदों बिथांनि फोथायनायखौ इसोरा अननानै बेखौ सोखादों। नाथाय दैमालुआ माब्लाबाबो सोरखौबा सोखायाखै आरो माब्लाबाबो आं बुङाखै आं सोखादों। अनजाग्राफोर, बेनिखायनो नंखाय जिउ आरो नंगौ जों बेखौ मोजाङै जों सिनायनो नाजा। अब्ला जों फै अनजाग्राफोर फंनैसो बाइबेलनि बोसोनखौ नायलांनि आरो बिनिफ्राय माखासे सोखाजानाय सुबुंफोरनि सावगारिफोरखौ जों नुलांगोन। जों गोथार बाइबेलाव जहाननि गाहाम बाथ्रा जोङो 20 बालाबनि 33खौ जों फरायनो। जहाना मानि थाखाय लिरबाय? बे बिजाबाव लिरनाय गोबां सोमोनांनाय हांखोफोरखौबो जिसुआ चेलाफोरनि सिगाङाव मावदोंमोन। नाथाय बेफोरो लिरजाबाय जिसु ख्रिस्ट इसोरनि फिसा हौवा होननानै नोंसोरो बिसास खालामनाय बायदि आरो नोंसोरो बेखौ बिसास खालामनानै गोथांखौ मोननाय बायदि। अब्ला अनजाग्राफोर, दिनै बे फोरबोनि बोसोना जोंखौ मा फोरमायदों? जिसुआ गोबां सोमोनांनाय खामानिफोर बे हादराव मावदोंमोन जायखौ बे बिजाबाव लिरजोबाखै। जानो हागौ जेरै लाजारुसआ सानब्रै हाखरनिफ्राय थांखांफिननाय, जायनि फिसाजोआ जेरै गोथां जिउ मोनफिननाय, बालुन्दिनि फिसाज्लाया जेरै बेबो थांखांफिननाय, बिनि अनगायैबो जिसुनि सोमोनांनाय गोबां खामानि मावनायफ्रा गोथैफ्रा थांखांफिननायफोरखौ जोङो बे बिजाबाव नुजोबाखैब्लाबो नाथाय बेहाय फोरमायदों बिनि मावनाय गोबां हांखोफोर दंबायोमोन, सोमोनांथावफोर बिनि मावनायफोर दंबायोमोन जे बिजाबाव जों मोनजोबाखै। अनजाग्राफोर, नाथाय मानि थाखाय बेखौ लिरखो? बेखौ नुनानै बिनि सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ नुनानै गोबां इसोर होननानै बेखौ फोथायनाय बायदि आरो बेनि थाखायसो बेखौ लिरनाय जादों। नङाबा बिनि लेंग्रा आरो बिनि खाना, बिनि मबा, गोबां सोमोनांथाव बे लेंग्राफोरखौ थाबायनाय, मबाफोरखौ रायलायहोनाय, गोथैफोरखौ फोथांफिननाय, बिनि मावनायफ्रा आरो गोबां दंबायोमोन। अनजाग्राफोर, बेबायदिनो
दिनै जों गोबां सुबुंफोरखौ जिसुनि बे सोमोनांथाव खामानि मावनायखौ नुब्लासो मानसिफोरा फोथायो। बेखौ फोथायनो थाखायसो दिनै बे बिजाबाव लिरदों आरो बेनि गोबां मावनाय हांखोफोर दंबायोमोन। दिनै अनजायगाफोर दिनै आंबो गोबां दाब दाब जायगाफ्राव रिट्रिट लाबोबाय। 1996 निफ्राय आङो बे रिट्रिटनि खामानिखौ मावबोदोंमोन इसोरनि अननायजों दैदेनजानायजों। नाथाय आंनि गोसो बादिजों आं मावाखैमोन। दा अनजायगाफोर दा बेनि गेजेराव गोबां सोमोनांथाव खामानिफोर मावनाय इसोरनि मावनायफोरखौ आङो रिट्रिटनि गेजेरजों मोनबोदोंमोन। नाथाय दिनै बेखौ बहाय फोरमायजोबनो हाया। अब्ला बे माखासेफोरखौ फोथायनो थाखाय दिनै आङो नोंथांमोननि बे सावगारिफोरखौ लाबोदों। जायफोरखौ नोंथांमोना इसोरा जोंनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों फोथायनायनि गेजेरजों गावनि सोमोनांथावखौ होबाय दिन्थिबाय। बेखौ मिथिनो थाखायसो आं बै माखासे सावगारिफोरखौ लाबोदों। नाथाय गोजौ खालामनानै एबा गावखौ हाइलाइट खालामनो लुबैनानै आं दिनै बे माखासे सावगारिफोरखौ आरो माखासे इसोरनि महिमाफोरखौ आं नोंथांमोननो लाबोआखै। बे लाबोनायनि गुबै खारना जादों नंगौबो जोंनि फोरबो जिसु ख्रीष्ट थार इसोर बेखौ मोनदांहोनो एबा जिउआव फोथायनो थाखायसो आं दिनै बे फोरबोनि सोमोनांथाव खामानिफोरखौ सोर जब्रा हामदों, सोर बेबायदि थाबायदों, सोर बेबायदि सोमोनांथाव फोरबोनि गेजेरजों मावदों, बेफोरखौ मिथिनो थाखायसो आं दिनै बे सावगारिखौ लाबोदों। नाथाय आं गावखौ गोजौ खालामनायजों गावखौ मुंदांखा खालामनायजों एबा गावखौ हाइलाइट खालामनो लुबैनायजों आं बेखौ लाबोथाराखै। नोंथांमोना गोरोन्थि बुजिदोंब्ला आंखौ अननानै निमाहा हो। माब्लाबा जों गोबांथार खोनानो मोनो आरो बुंनायखौबो जोङो जोंनिसिम सफैयो। अनजायगाफोर जेरै बे खोनानो मोननाय बाथ्राफ्रा बेनोदि एबा नुनो मोननाय बाथ्राफ्रा बेनोदि सोरबा इसोरनि हाबा मावग्राफोरनि खाथियाव फोथायनानै थांनायाव बिथांमोना बुंनो नागिरो नोंथाङा मानसिनि आखाइ नांदों, दायना दायनि गाज्रि बारहावा नांदों होननानै बेबायदिनो धोरोमनि खामानि मावग्रा सुबुंफोरबो दङ। आरो बिथांमोना अब्ला बै सुबुंफोरखौ आन्दायहोयो। आरो गोबां बे संसाराव मानसिफ्रा गाज्रि जिउजों दैदेनजानायखाय साननायफ्रा माबा मोनसे बेराम जाब्लानो जानो हागौ मेलेरिया, जानो हागौ टाइफयड, जानो हागौ बे टाइफयडजों गोबां मानसिया गरम जाना खारखावलाबायग्रा जानायाव अब्ला बेखौनो बियो मानसिनि आखाइ नांदों एबा सोरबा गाज्रि बारहावा, सोरबा बिदिनो दायनिया नोंखौ बेबायदि गाज्रि खालामहरबाय, बेबायदिनो सोरखौबा गोबांथार बेबायदि आन्दायहोनो नागिरो। नाथाय अनजायगाफोर जों बाहाय सिनायना लानो नांगौ। जेरै गोथार बाइबेलाव जोङो 1 जन 4 जों फरायनि 1 जों फरायनि 4 बालावनिफ्राय अनजायगाफोर नोंसोरो जिउ साफ्रोमखौबो दा फोथाय, नाथाय बिसोरो इसोरनिफ्राय नंगौ ना नङा होननानै आनजाद ला। मानोना गोबां नंखाय नाबिफ्रा संसाराव ओंखारबोबाय। बिजों नोंसोरो इसोरनि जिउखौ मिथिनो हागौ जिसु ख्रीष्टआ इसोरनिफ्राय मानसि जानानै नुजाफैबाय। अनजायगाफोर बेनिखायनो दिनै गोथार बोसोनजों जों फोरमायदों जिउ साफ्रोमखौबो जों फोथायनांगौ बे नङा। अनजायगाफोर आरोबाव दिनै जोङो बे जिउ साफ्रोमनि सोरबा नंगौ एबा सोरबा नंखायखौबो बुंनानै बेबायदि गोबां सुबुंफोरखौ आन्दायहोनायाव जों बिसोरजों आन्दायफानांगौ नङा। मानोना गोथार बाइबेलाव बुंबाय दं खानाया खानानो लामा दिन्थिनो हाया। सोरबा खाना सुबुङा सोरखौबा लामा दिन्थिनो हाया, बे हाखराव गोग्लैगोन। जाय मानसिया गावनि मोदोमनि लुबैनायजों थाखा फैसा लुबैनायजों सोरखौबा आन्दायहोनानै बै समाजारि अजाफ्रा बै समाव गुबुनफ्रा मानसिखौ बेबायदिनो गावनि रां खामायनो लुबैनानै मा खालामो? नैबे थाफिसखौ ला, नैबे दाथुखौ ला, नोंनि अब्ला बे गासैबो न'खरनि सान्थिया फैगोन, नोंनि बेरामा हामगोन होननानै गोबांथार गावनि मोदोमनि लुबैनायनि थाखा फैसा लबजों सोरखौबा आन्दायहोनांगौ। बेबायदिनो जोंनि गेजेरावबो इसोरनि खामानि मावग्राफ्रा, इसोरनि धोरोमनि खामानि मावग्राफ्रा सोरबा सुबुंखौ आन्दायहोनो हागौ। बेखौ खानाजों रुजुदों। अनजायगाफोर बेनिखायनो जायफ्रा बेबायदि नंखाय जिउजों दैदेनजादोंब्ला फै अनजायगाफोर आं गुरैयै खावलायहरो इसोरखौ गि, इसोरखौ फोथाय। जोबनाय सानाव जाहाथे नोरोगाव बै गिथाव बाथाव अरगेङाव गारजानायखौ नोंसोर हास्थायनो नाङा। बेनिखायनो सोरखौबा आन्दायहोनायजों सोरखौबा जोङो दुखुथिया, सोरखौबा बेमारिफोरखौ गोबांथार आरोबाव आन्दायहोनाया बे बिग्राफोरनिनो बै सुबुंफोरनिनो गोरोन्थि जागोन। बै समाव जिसुखौ गोबां सुबुंफ्रा जायफ्रा बिनि सायाव बिसारुफोर, गोथार लिरनो गोरोंफोर, दौरिफोर
बिसोरो जिसुनि सायाव गोबां बेरेखा जादोंमोन आरो बिनि सोमोनांथाव खामानिफोरखौ नुनानै बिसोर गोबांथार बिनि सायाव दाय हमनो थाखाय नागिरदोंमोन बे समाव गोबां दाफाफोरनि गेजेराव आरो जिसुआ बेयो गावखौ फोथायैफोरनि थाखाय बेयो बुंदोंमोन मानोना बिनि सोमोनांथाव खामानि मावनायफोरखौ खायसे खायसे नंगौ सैथो मावनायफोरखौ बिसोर गाज्रि बिसिदोंमोन बियो मोदायनि बेलसेबुलनि गोरा आखाइफोरजों बे भुतफोरखौ होखारो आरो बे सोमोनांथावखौ मावो होननानै बिनि सायाव इनायै गाज्रियै बेरेखायै बिनि सायाव दाय हमनो नागिरदोंमोन जायनि थाखाय फोरबो जिसु ख्रीष्टआ बिसोरनि थार फिननायखौ बियो होफिनदोंमोन जों माब्रै सिनायनो सोरबा सुबुङा धोरोमनि खामानि मावनायाव बे नंखाय जिउजों मावदों ना नंगौ जिउजों मावदों अब्ला जों फै अनजायग्राफोर जों गोथार गाहाम बाथ्रा जहननि जोङो 10 बालाबनि 30निफ्राय लानानै जोङो 38 सेरिसिम जों फरायनो आङो आंनि आफानि हाबाफोरखौ मावाब्ला नोंसोर आंखौ दा फोथाय आन्थाय आङो मावोब्ला आंखौ फोथायाब्लाबो हाबाफोरनि थाखाय फोथाय आफाया आंनियाव आंबो आफानियाव होननानै नोंसोर मिथिनो हानाय बादि नाय अनजायग्राफोर जेरै गोथार बोसोनाय जोंनो मा फोरमायदों फोरबो जिसु ख्रीष्टआ जेरै बे गावनि मावनायफोरनि सोमोन्दै बियो लानानै बुंदों नोंसोरो आंनि मावनायफोरखौ नायनानैसो नोंसोर आङो इसोरनिफ्राय फैनाय ना नंखायनिफ्राय फैनाय बेखौ नोंसोर नाय बेनिखायनो अनजायग्राफोर जिसु ख्रीष्टआनो गावनो सैथो आरो नंगौखौ स्वयं गावनो बुंबायब्ला आंनि मावनाया आफानिब्ला आंनि मावनायफोरखौ लानानै आंनि आखलफोरखौ लानानै आंनि बे गासैबो मावनायफ्रा नंखाय ना नंगौ बेखौ मिथिनो थाखाय बियो गोबां समफोरखौ फिन होदोंमोन आरो बे गावनि फिन होनाया बेनोमोन जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ आङो जुदि आफानि बादि मावाब्ला एबा आफानि मावनायखौ आंबो जुदि मावाब्ला नोंसोरखौ दा फोथाय नायदो अनजायग्राफोर इसोर आफा इसोरा माबादि मावो बे नंखायखौ मावो ना बे थाखा फैसानि थाखायल' ना बियो सोरबा दायना अजाखौ फोथाय होननानै बे बुंदोंमोन दा बे आफाया जेब्लाबो सैथो आफाया जेब्लाबो गोथार आफा इसोरा जेब्लाबो नंगौ बेबायदिनो जिसु ख्रीष्ट आफा इसोरनिफ्राय बे आफा इसोरा जेरै जाय आफाखौ फोथायो बे आंखौबो फोथायो बेनिखायनो अनजायग्राफोर नाथाय जोंनि गोबां माखासे सुबुंफोरनि मावनायफ्रा आफा इसोरनि बायदि जायालासेनो सैताननि बायदि खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोनदों नाथाय बेफोरखौसो जोङो आनजाद नायनो थिनदों आरो फोरबो जिसु ख्रीष्टनि मावनाया दिनै आफानिफ्राय बेनिखायनो नोंसोर आंनि मावनाया आफानि बादिब्ला बेखौ लानानैसो नोंसोर फोथाय जोंबो बेनिखायनो अनजायग्राफोर बेनिखायनो गोबां सुबुंफ्रा बे हादोराव धोरोमनि खामानि मावग्राफ्रा थारैनो इसोरनि बादि मावदों ना बे गावनि मोदोमनि थाखायल' मावदों जों बेखौ गाव गावनि मेलेम आरो गियानजों जों नायनि आरो जों मिथिनि आरो नंगौआ बबे बेखौ जों मोनदांनो हागोन बेनिखायनो अनजायग्राफोर फै अब्ला जे आङो माखासे होनाय बे सावगारिफोरनि गेजेरजों जोङो बै समाव मावबोनाय बै समनि बिसोरनि सोखा जानायफ्रा बबे समाव थाबायदोंमोन बबे समाव बिसोरो इसोरनि गेदेर अननायखौ मोन्दोंमोन थारैनो आफा इसोरा बेखौ मावदोंमोन आंहा बोलो गैया बे मावनायफोरखौ लानानै फोरबोनि मावनाया बेयो थारैनो बेसेबां गोजोननाय बेसेबां अनसुला बे फोरबोनि मावनायफ्रा जाय लेंग्राफोरखौ थाबायहोबाय जाय बे सिखांनो हायैखौ बियो सिखांहोबाय